ya. Ini mana gigi-gigi nih, mana bisa nih? Ayo. 뭐 좀 가보자. 자네 씨. Number. Just come, son. Oh, tadi sudah dapat tambah. Masih.
बे गोरलै जानांगौ बिना गोरलै जाबाथाय आरो गोथावसिन जायो संख्रिजों दै रुबानो एफा गोथाव जायो थाव संख्रि फानलु होलाय मस्ला मस्लि होलायो माखा Bah, bah. Gol jangan gue bina. Coba lama jangan. Abang dah kopi jiru nasa nanti hei. Cepet. बै मोनसे औवा दंलै भुटानाव दंलै बे औवाया बेनि दैखौ होनानै रुयो साबसिन जाबावो औवा मेवाया हा दाबो सुवाखै Salah. Oma bederफोरा रुनानै जाबा गोथाव जागोन ना जायाब्रा? रुनानै जाखायो. फुलकबि बान्दाकबि माबाजों मा होनो? बान्दाकबियाबो गाव गोजा रुबाबो रुबानो गोथाव जायो. रोसियासो बांसिन टेस्ट. Kuno side effect ya. Ya, bye bye.